फैबाय थानाय नैबे जोंनि दानि फैबाय थानाय इलेक्सन जोंनि माबाखौ भटखौ ट्रेक्टर सावगारियावनो जों होनो नाजादों आरो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो नैबे गामिखौ जोङो 40 बोसोरसो जाबाय भटखौ होबोगासिनो बिदिनो कंग्रेसनो होलाय BPF नो होलाय सोरनोबा BJP नो होलाय माबानो गणेश कुटुमनो होलाय बिदिनो होबोबाय दंमोन दा बेहाय जोङो जेबो मोनाखै नैबे न'आबो जाहैबाय जों गामिनि जुबकनि एसे थाखा फैसा खांलायलायनानै लुनाय नैबे मन्दिराबो गामिनि माबायावनो आइजोफोरनिफ्राय महिलाफोरनिफ्राय आरो गागिनिफ्राय एसे खांलायलायनानै बुथुमनानै जों बे मन्दिरखौ लुदोंमोन दा फैयै फैयै जोङो बेखौनो लुगैदों जिथुनाखि जोंनि गहपुरसिम बिटिआरआ हाबफैबाय जेला दा जोङो बिराद गोजोननाय मोनदों गोदो गोदायनिफ्राय जोङो उपेन्द्र ब्रह्मनाथनिफ्राय जोङो बेखौनो हास्थायदोंमोन बेखौनो लुगैदोंमोन जोङो दिनै जोङो सायखारै जोङो बिटिआरखौ जोंनि गहपुरसिम मोनफैनो हानायखाय जोङो जोंनि गामिनि मानसिफ्रा मोजाङै मोजां बहुद मोजां मोनदों आरो दा बेखिनियाव जोङो नैबे गामियाव जोङो बेखौनो लुगैदों जे बेलेग माने हान्जाखौ जोङो गनायनाय नङा जोङो UPPL खौनो गनायगोन ट्रेक्टरनि सावगारियावनो जोङो भटखौ होनाय जागोन गासिबो महिला आफादानो जा जुबक आफादानो जा एबा महिला आफादानो जा आं बेखौनो बुंबाय बयबो होजोबखागोन आरो जोङो सावरायगासिनो गामियाव बिदिनो अमाबैसा पुर्निमायाव जोङो जुथुमो नैबे मन्दिराव ब्रह्म मन्दिराव बे मन्दिरावनो जोङो सावरायलायबाय थाखायो जिथुनाखि बिटिआरआ मोजाङै मोजां जोंनि गहपुरसिम मोनफैबाय जेला जोङो बेखौनो जों नाजाबाय थागोन बिटिआरजोंनो लोगोसेनो थाफाबाय थागोन होननानै जोङो हास्थायदों आरो